गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फैगौ 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 26 अक्ट'आव खुंफुंजानो गोनां हादरनि 73थि सुबुंखान्थि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै मिरु सरकारनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफान लोगोसेनो NSSनि बानजायनायाव क'क्राझाराव थानाय CITआव हादराव थानाय गुबुन गुबुन रायजोनि सा 200 लाइमोनफोरखौ लानानै थांनाय 25 अक्ट'बरनिफ्रायनो आगु फोरोंथाय ट्रेनिं होनाय सायख'नाय मावबादा हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारिया दिनै 3 नभेम्बर खालि गोजोनै गोजोन जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि जोबथा साननि हाबाफारियाव आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे दुलाराय आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सा 22, उरिष्या रायजोनिफ्राय सा 54, सोनाब बंग रायजोनिफ्राय सा 50 लाइमोन हौवासा हिन्जावसाफोरजों लोगोसे सा सानजा रायजोनि नागालेण्ड, मिज'राम रायजोनिफ्राय गासै सा 200 नेशनेल सार्भिस स्किमनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। लोगोसेनो बे सुबुंखुंथाइ सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै खुंफुंजानाय आगु फोरोंथाय ट्रेनिं होनाय हाबाफारियाव गाहाय सामलायगिरि महरै NSSनि लेङाइ डाइरेक्टर कमल कुमार खौर बिथाङाबो बाहागो लादोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थियाव मोनबा बियाबखौबो मित्रजोट दोलोआ देरहाखांनायनि उनावनो खौरां मेल खुंफुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे खौरां मेलनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि BJP दैदेननाय जुथाइ हान्जाखौ रायजो राजाफ्रा देरहाहोनायनि थाखाय एबा रायजो राजानि थोजासे अनसायनाय मोननानै बे उफ्रा बिसायख'थियाव देरहासारनायनि फिथाइखौ मोनफुंनो हादों। बिनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाखौ साबायखर होयो होननानै बिथाङा बुंथियो। बिनिखायनो बिसायख'थिनि सिगां होनाय मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौनो गोख्रोङै मावफुंलांनाय जागोन होननानैबो बिथाङा फोरमायथियो। गुबुन फारसेथिं दिनै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो मैयासो फोसावजानाय आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थियाव UPPL दोलोनिफ्राय सानै MLA देरहानो हानाय बिथांमोनखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम साबायखर बावहरो। मख'नो गोनांदि दिनै खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ BPFखौ थांखिनानै बुङो दि हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ जेबो गोहो थानाय नंला। BPFनि थाखाय दा सान हाबनाय बायदि खोमसि साया गोसारबाय। बेनिखायनो BPFआव रावबो थानो नागिरला। बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिनानै होयो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। चिरां जिल्लानि रुनिखाता ओनसोलाव सानै ड्राग्स फालांगियारिफोरखौ हमनो हादों। मिन्थिनो मोननायाव चिरांनि सानै लाइमोन फारियै बिष्णु सेत्री आरो अखिल घोषखौ ड्राग्स फालांगि खालामबाय थानाय समावनो चिरां पुलिसआ दादगारि फोनांजाब लामानिफ्राय हमनो हायो। हमजानाय सानै लाइमोनफोरनिफ्राय गोबां फेग्रा मुवा बेसादजों लोगोसे गंनै मबाइल फन, 5,840 बेसेननि भुटाननि रां नट, 300 भारतारि रां आरो गंसे मटर साइकेलबो बोखांनो हायो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। देवालि सानजों लोब्बा लाखिनानै फैगौ 5 नभेम्बर खालि ओनसोलारि बन्द महरै बन्द फोसावदों कामरुप जिल्ला बेंगिरिया। कामरुप जिल्ला बेंगिरिया मोनसे बिथोनलाइनि गेजेरजों बे बिथांखिखौ फोरमायथिनानै होदों। मख'नो गोनांदि कामरुप जिल्लानि सिङाव थानाय सोरखारि मावख', फसंथान, बेंकफोरा फैगौ 5 नभेम्बर खालि एबा शुक्रबार खालि गासैबो बन्द थागोन। गुबुन फारसेथिं चिरां जिल्ला बेंगिरियाबो मोनसे बिथोनलाइनि गेजेरजों फैगौ 5 नभेम्बर खालि एबा शुक्रबार खालि ओनसोलारि बन्द महरै सोरखारि खामानि मावग्राफोरनि थाखाय बन्द फोसावनानै होदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थियाव 28 नं गसाइगाव बियाबनि UPPL दोलोनिफ्राय MLA महरै देरहासार जानो हानाय जिरन बसुमतारीआ दिनै दिसपुराव आगान होफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्राखौ फोरमायथिनानै होदों। बिथाङा फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला गिबि खेबनि थाखाय आसाम बिधानसभानि सासे MLA महरै देरहासार जानो हानायाव बिथाङा गावनि हाजासे गोजोननाय मोननायखौ फोरमायथियो आरो गावनि देरहासार जानो हानायनि गुदियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसेनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनजों लोगोसेनो BTCनि गार्जेन मन्थ्रि अशोक सिंघाल आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो बिथांमोनजों लोगोसेनो गासै BJP, AGP आरो UPPLनि दैदेनगिरि बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों गावनि देरहासारनाया जाफुंसारनो हादों होननानै बिथाङा फोरमायथियो आरो बिथांमोनखौ जिरन बसुमतारी बिथाङा हाजासे साबायखर बावो। मख'नो नांगोन दि MLA महरै जिरन बसुमतारी बिथाङा 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय देरहालांखांनायनि उनाव बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होयो। जेराव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गोग्लैसोनाय ओनसोल गसाइगावखौ जौगानायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावलांगोन आरो संकस दैसानि हा खुरखानाय बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगोन। बेजों लोगोसेनो गसाइगावनि गोबां गामि ओनसोलफोराव मोब्लिब फोनांजाब राहाखौबो खालामनानै होनाय जागोन। लोगोसेनो लाइमोनफोरनि जेंना, आइजोफोरनि आरो आबादारिफोरनि जेंनाफोरखौबो सुस्रांनानै होगोन। बे गोनां बाथ्राखौ बिथाङा दिनै फोरमायथिनानै होयो। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।